खस्थ' मस्थ' सोलियोमोन एसे मास्टार दङमोन इंलिशनि मास्टार फिलिंस माने आंथ' माने जोबोद सरप्राइज मोनदोंमोन मानो होनब्ला फ्रास्ट्रेशनबो जादोंमोन हेल' फ्रेन्ड्स आं दिनै सासे जोबोद बेसेन गोसा सुबुंजों मोगा-मोगि लानो सानदों बिथांनि मुङानो जाहैबाय प्रफेसर सन्जय बसुमतारी बिथाङा दासान्दि डिपार्टमेन्ट अफ केमिस्ट्रिनि हेड जानानै दङ बेजों लोगोसे बिथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिनो IQACनि बिथाङा चेयारमेन आरो मोनसे खोथा बिथाङा एक्चुअलि बर'नि बयनिख्रुइबो यांगेस्ट प्रफेसर थ' बिथांजों जों दिनै बिथांनि जिउनि जारिमिन बा बिथाङा दिनै माबोरैहाय प्रफेसर जाफैखो थ' बिथाङा मा रिसार्च खालामगासिनो दङ जों बिनि बागै सारजों सावरायगोन गिबियावनो सारखौ खुलुमबाय थ' सारा गिबियावनो गावनि उन्दै समनि जारिमिनजों लोगोसे सारनि जोनोम थावनि बिनि बागै सारा एसे बुंग्रोदो आङो पर्बतजरा ओनसोलनि टिपकाइनि तुलसीजरा गामियावहाय जोनोम मोननाय क'क्राझारनि ना सार क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो गोलैयो माने 1983 आव आङो जोनोम मोनो बिनि उनाव आङो देरनानै क्लास 1 बै समावथ' क्लास 1 निफ्रायनो आरम्भ जायोमोन थाखो 6 खौ आङो गामिनि LP स्कुलावनो फरायो तुलसीजरा LP स्कुलावनो आङो फरायदोंमोन मिडियामा मामोन सार मिडियामा बर' मिडियाम सारनि फेमिलिया जाथ' जोंना माने आबादजों सोलिनाय माने साख्रि फादाराथ' साख्रि गैयामोन लेखा फरायदोंमोन मेट्रिक पास फादारा खिन्थु साख्रि गैया माने आबाद मावनानै जायोमोन खुनुरुखुम माने न'खरनि हालोदाथ' बिदिनो माने थोजासे नङामोन खस्थ' मस्थ' सोलियोमोन दा आङो गामियावनो क्लास 2 थाखो 2सिम फरायोमोन थाखो 2सिम फरायनानै आङो दा थाखो 2निफ्राय आङो टिपकाइआवहाय फरायफैयो टिपकाइआव दा फरायफैनायनि खारनानो जाहैबाय आंनि आदै आरो मादै आदैयानो आंखौ लानानै थाङो टिपकाइआवहाय थाखो 2निफ्राय थाखो 3निफ्राय आंखौ फोरोङो टिपकाइआव आदैया माने LP स्कुलनि मास्टार सासे मादैयाबो LP स्कुलावनो मावो दाबो दङ ना सार दाबो दङ सानैबो दङ मादैया दा रिटायार जाबाय दा आदैया रिटायार जाथ'वाखै दङ दा बेहायनो आङो टिपकाइआव क्लास 3निफ्राय माबासिम क्लास 8सिम आङो फरायो LP प्राइभेट कलेज प्राइभेट स्कुल ना गभर्नमेन्ट टिपकाइआव LP स्कुलबो दं आरो ME स्कुलबो दं आरो हाइ स्कुलबो दङमोन क्लास 5 गोदोथ' क्लास 4सिमल'मोन LPआव ओमफ्राय 5निफ्राय आं ME स्कुलाव फरायो गुरुदेब सारनि फेमिलियाव सोर दङ जों फेमिलियाव आंना आइ आफा बिदा फंबाय बिदाथ' नङा फंबाय दं सासे आरो बिनानाव सासे दं दा टिपकाइ ME स्कुलावनो आङो क्लास 7सिम फरायो गुरुदेब कालिचरन ब्रह्म ME स्कुल होनो बेखौ बेहायनो खाथियावनो मोनसे केम्पासावनो हाइ स्कुल दङ मोनसे दा हायार सेकेन्डारि जाबाय दा बेहाय आङो क्लास 8खौ फरायो क्लास 8खौ फरायनानै आङो उनावहाय सापर्टग्रामावहाय आदैयानो आंखौ दोनफैयो आदैयानो फोरोंदों नालाय आंखौ दा सापर्टग्रामावहाय आङो क्लास 9 आरो 10खौहाय फरायदोंमोन दा बेनिफ्रायनो आङो मेट्रिक पास जायो फार्स्ट डिभिजनाव पास जानो हादोंमोन आङो मेट्रिकखौ बिनि उनावहाय आङो सार बै मेट्रिक जाजासे फरायनाय समाव सारनि एसे माने मेन्टेलिटिफोरा माबायदिमोन सार बे फरायनाय समाव सारा मा सानोमोन एक्चुअलि बै समाव एसे जोंनो मोनथिहोनो हागोन नामा फरायनाय समाव बै समाव आंहाथ' जेबो बिदि माने गिदिर थांखिथ' गैयामोन आङो मानो होनब्ला बिसिम साननो हानाय जेनेबा आं दिनै प्रफेसार बिसिम आं साननो हाथ'वाखैमोन बै समाव बे लेभेलसिम साननो हानाय जाथ'वाखैमोन हयथ' बे फरायनाय समाव आं टिपकाइआवहाय माने एनकारेजमेन्ट मोनदों आरोखि जेनेबा माखासे मोजां मानसिफोरनि बिसोरनि लिभिं स्टाइल लाइफ स्टाइल सोरबा माखासे मानसिफोर थायो डिसिप्लिनाव सोलियो बिसोरखौ नुनानै आङो एसे एनकारेज मोनोमोन एनकारेजमेन्ट माने जेनेबा मिटिं सिटिंफ्राव आंबो मालाबा थाङोमोन बे मिटिंफ्रावहाय मोजां मानसिफोर लेक्सार होनो थाङोमोन बेनिफ्राय एसे एनकारेज मोनोमोन सार बै समावथ' माने मेट्रिक होनाय समाव सारा जेरै बुंबाय जेन 1982 ना 83 आवहाय जोनोम मोननाय थ' बै मेट्रिक होनाय समावथ' बिराद एबसुपिटिसिनिबो गन्डगल जादोंमोन 2000 आव आं मेट्रिक होदों ओरैहाय टिपकाइ साइडजों बिदि जेबो डिस्टार्ब जायाखैमोन नामा सार बै समावहाय टिपकाइथारावथ' जेनेबा इसेबां प्रब्लेम गैयामोन बिदि माबा खिन्थु एसे साइडआवहाय बिदि जायोमोन आरोखि
आरो सावथालजोंबो माबा जानाय दङ माने बांगालफोरजोंबो एसे माबा जानाय एसे माबा लोगो मोनबोदों खिन्थु बिदि टिपकाइ टाउनथारावहाय बिदि उसुबिदा माबा गैयामोन आरोखि सारा जोंनि अडियन्सनि थाखाय जे एक्चुअली माबादि फरायोमोन सारा एसे बुंनो हागोन नामा जाहाथे जोंनि अडियन्सफोरा एसे मोजाङै बुजिनानै मोनो फरायनायावहाय आङो जेब्ला क्लास 5 निफ्रायनो आंखौ टिउसनाव होदोंमोन आदैया बे टिपकाइ हाइ स्कुलावनो सासे माने हायार सेकेन्डारि सासे मास्टार दङमोन इंलिसनि मास्टार आङो बिथांजों टिउसन लायोमोन बिथाङा नाथ मानसि केशब नाथ होनो दाबो दं बिथाङा ओरैबायदि बर' रोंगौ माने बर' नङाबाबो नाथ मानसिया खिन्थु बर' बिराद मोजां रोंगौ आरो बर' लिरनोबो रोंगौ कमप्लिट माने आं बिथांजोंनो इंलिसावहाय टिउसन लादोंमोन ओमफ्राय इंलिश ग्रामारखौ आङो बिथांजोंनो मोजाङै सोलोंनो हादोंमोन आरो बिथाङा बिराद माने सम सम एनकारेज होबाय थायोमोन मानो फरायनांगौ जोङो मानो फरायनांगौ फरायनानै मा जाहैनो हायो इयुनाव बेफोर एनकारेज होयोमोन बिथांमोनहा दा बेफोरजोंबो एनकारेज मोनबोदों ओमफ्राय आङो जेब्ला हाइ स्कुलाव सापरग्रामावहाय क्लास 9, 10आवहाय फरायो बे समाव आङो सासे रेहमान होननाय सार दङमोन BSc मास्टार बिथांजोंनो आं टिउसन लादोंमोन बिथाङाबो ओरैबायदि बर' रोंगौमोन बिथाङा सापरग्रामनिनो मानसि बिथाङा गावनि एसामिस मिडियाम फरायनायमोन खिन्थु बर'खौ बिथाङाबो हाजोबोमोन आं बिथांजोंनो मेथ्सखौ सोलोंदोंमोन बिथाङाबो एनकारेज होयोमोन माने आंबो माने बांद्राय ब्रिलियान्ट नङामोन खिन्थु एभारेज स्टुडेन्टमोन दा बिथांमोननि एनकारेजजोंहाय आङो फरायनाया एसे मोजां जाबोदोंमोन आरो बिथांमोननि एनकारेजमेन्टआव एसे कलेज लाइफखौ सारा कलेज लाइफआव दा मेट्रिकखौ आङो 2000आव पास जायो 2000आव पास जानानै आङो हायार सेकेन्डारिखौ बङाइगाव धालिगावआवहाय बेहाय हायार सेकेन्डारिखौ फरायो BRPL बिद्यालया होननाय मोनसे दङ BRPLआनो सालायो बे स्कुलखौ दा IOCL BGR नामा चेन्ज जाबाय दाबो स्कुला दङ दा बेहायनो आङो 2002आवहाय हायार सेकेन्डारिखौ पास खालामनो हादोंमोन बिनि उनाव आङो कलेजखौ जोंनि दा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज दा क'क्राझार इउनिभारसिटि जाबाय आं दा बेहायनो फरायोमोन हस्टेलावनो थायोमोन बेहायबो अनेक एनकारेज मोनदों गोदान मानसि लोगो मोननानै मोजां मानसिफोरनि लेक्सार खोनानानै बा एनकारेजमेन्ट कलेजफ्रावथ' जेनेबा सम माने प्रग्राम जायो बे प्रग्रामफ्राव एटेन्ड जानानै एनकारेजमेन्ट मोनो मानो फरायनांगौ फरायाबा मा जाहैगोन बेफोरनि माने एसे डेभेलप जालांबाय थादों जों मानो फरायनांगौ बे हिसाबै बेबायदिनो आंना फरायनायाबो एसे आंबो गोसो होलांनो हादोंमोन फरायनायाव एनकारेज मोननानै इउनिभारसिटिखौ आङो 2005आव आं ग्रेजुवेसन कमप्लिट जानानै गुवाहाटि इउनिभारसिटियावनो एडमिसन लाहैदोंमोन 2005आव ओमफ्राय आंना 2007आव कमप्लिट जायो मास्टार डिग्रिया बे समावनो आङो 2 मासनि थाखाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव माने ओरैनो फोरोंफैथ'दोंमोन आंनि ओइस'डिया लिहरनायखाय MSc एग्जाम होखांनायनि उनावनो ओमफ्राय रिजाल्ट मोनथ'वाखैमोन ओमफ्राय रिजाल्ट मोननानै आङो गुवाहाटि इउनिभारसिटियावहाय PhD एडमिसन लाहैयो मानो होनोब्ला माने जेब्ला आङो MSc फरायनानै डिजार्टेसन खालामदोंमोन डिजार्टेसन खालामनाय समाव सासे सारा आंखौ एनकारेज खालामदोंमोन नोङो PhD खालामोब्ला माने ST फोरनि थाखाय फेल'शिप दङ होननानै फार्स्ट बै समावहाय राजीव गान्धी फेल'शिपखौ बै समावहाय इन्ट्रडिउस जादोंमोन आङो प्रबेबलि सेकेन्ड बेच ना थार्ड बेच बे फेल'शिपखौ मोनदों PhD खालामनायाव PhD खालामनायाव आङो 2 बोसोर आं फेल'शिपखौ लादों ओमफ्राय बै समावहाय जोङो मोनथियोमोन माने नेट बा स्लेट बेखौ पास खालामनो हायाबा बा कलेज बा इउनिभारसिटियावहाय माने टिचार बा लेक्सारार जानो हाया होननानै जोङो बेखौ मिथिगौ दा जायनाखि जोंनि सिनियरफ्रा माने नेट बा स्लेट पास खालामोमोन बिथांमोना लगे साख्रिबो मोनोमोन जोंनि सिगाङावनो दा बेफोरजोंबो जों एनकारेज मोनदोंमोन आङो ओमफ्राय मोनसे आङो नेटखौ 2009आवसो पास खालामनो हायो 2007आव मास्टार डिग्रि जादोंमोन 7आव मास्टार जाबाय खिन्थु 9आवसो आङो 9नि जुननि परिखायावहाय बोसोरनै गेपआव आरो जेनेबा माने ओरैबायदि माने फ्रास्ट्रेसनबो जादोंमोन बै समाव माने मानो होनब्ला लोगोफ्रा अनेक माने पास जालांबाय नेट पास जालांबाय IITsफ्राव एडमिसन लाहैबाय PhDनि थाखाय IISc बयबो माने माखासे लोगोफ्राथ' थार्ड सेमावनो नेटखौ JRFखौ क्लियार खालामदोंमोन
पास जानो हायैनि खारना बेबो माने जोङो क्लासनिखौल' फरायोबा जानाय नङा माने बियन्ड क्लास बियन्ड माने सिलेबास जोङो फरायनांगोन माने सिलेबासा बिराद भास्ट माने भास्ट नेटनि थाखाय दा माने चेलेन्जजोंसो आङो पास जादों होननांगोन नेटखौहाय माबाफोर कचिंफोर लादोंमोन नामा सारा कचिंथ' लायाखै ओरैबायदि मोनसे आंथ' इयारलि माने बोसोराव खननै जायो नालाय बोसोरफ्रामबो परीक्षा होयो माने फरायाबालानो होयोमोन माने रिसार्चआवबो हाबनायखाय बै समाव रिसार्चआव जइन जानायनि थाखाय माने बारा फरायनायावहाय टाइम होआ बिदि होनो हाया जादोंमोन ओमफ्राय बोसोरसे खालि जोङो सासे आंनि लोगो रिसार्च हस्टेलावनो थायो नयनज्योति काउन्ट होननाय बिथांजों आंजों माने 2009आव डिसेम्बरनि परीक्षाखौ होनानै बारा मोजां जायाखिसै जोङो आफसोस मोनबाय कुइसनफ्रा माने एकदम रिलेटेड एसे फरायबावबानो हागौमोन आच्छा दा जोङो मोनसे ओरैबायदि जिद लाबाय बेजों आंजों बिथांजों आंजों नयनज्योति काउन्ट होननाय हस्टेल मेट जुननि थाखाय जोङो बिराद प्रिपेयार खालामबाय माने 6 माससोनिफ्रायनो गाइड बुक टेक्स्ट बुक जों फरायजोब्बाय ओरैबायदि फरायदों मोनसे चेलेन्ज लानानै जों फरायदों एबार जेरैखि जाया जोङो फोनांगोन होननानै माने बे समावहाय आंना नांबायबो ओरैबायदि चेलेन्ज लानानै फरायदोंमन नाजाथाबबा माने नाजाथाबनानैसो नाजानायनि थाखायसो हादों खिन्थु आल्टिमेटलि माने मा जाखो आंथ' पास जानो हाबाय जुननि परीक्षायाव खिन्थु बिथाङाबो पास खालामनो हायाखै जों सानैजों जयैनो फरायदोंमोन मानो होनब्ला जयै फरायोब्ला डिसकासन खालामलायनानै फरायोबा खनसेबा क्लियारसिन जायो हारसिङै फरायोबा माने इसेबां माने एसे आन्दायनाय बायदिबो जायो डिसकासनाव थानांगौ जोङो सानैजोंनो मोजां फरायदोंमोन खिन्थु बिथाङा 2010नि माबायावहाय 2010आवहाय बेबो स्लेटखौ पास खालामनो हायो That means बै फरायनायानो बिथांनाव खामानियाव होदों दा बिथाङाबो डिगबय कलेजाव साख्रि मावनानै दं आच्छा बिथाङाबो पिएइचडि खालामदोंमोन नामा पिएइचडि बिथाङाबो दिनैबो कन्टेक्टआव दङ ना दङ जों दा रायलायलायो बिथांजों माने चेलेन्जजों जों सानैया मोननाय जादों आरोखि जों माने दस्रायाबो बिदि माबा लायोबा मोनो हागोन ओंखायनो आङो स्टुडेन्टफोरखौ खावलायनो लुबैयो चेलेन्ज माने नाजानाय थानांगौ मानो हाया आं मानो हाया बेबायदि साननाय मोनसे थानांगौ बाहायो डेफिनेटलि साक्सेस जानो हागोन लाइफआव जोंनि माने दासान्दिनि गथ'फोरा माने यां जेनेरेशना जेनेरेलि माने बिसोरनिया माने फकास गैयै बायदि नुयो सार बिसोरखौ माबा आन्दायनाय बायदि नुयो बिसोरखौ बेनि सायाव फंनैसो बुंनो हागोन नामा सारा नंगौ बेबो गासिबो नङा माखासे बांसिन माने फकास खालामनो हायि जाबाय मानो होनब्ला दा ससियेल मिडियानि जुग मबाइल एभ्रिथिं इज एक्सेसिबल थ्रु मबाइल बेखौ माने कन्ट्रल खालामनो हाया कन्ट्रल खालामनो थाखाय जोङो माखासे सेल्फिसबो जानांगोन एकदम टु फकास माने जोंनि माने लाइफआव मा मोनसे गलखौ मोननो थाखाय बा फकास खालामनो थाखाय जोङो मालाबा सेल्फिसबो जानांगोन टाइम मेनेजमेन्ट सेल्फिसआ इन द सेन्स मालायनि थाखाय जाहाथे खहा नङा गावनि थाखाय मालायखौ खहा खालामनाय बे नङा सारनि बै जे स्टुडेन्ट लाइफ माने एलपि निफ्राय लानानै दिनै प्रफेसार जानायसिम सारनि बिराद माबा मोनसे खुसिनि मोमेन्टफोर माबाफोर शेयार खालामनो हागोन नामा सार बा माबा मोनसे जोबोद दुखुनांथाव जायफोर सारा जुदि दङब्ला बिदि आरो गैयाबाथ' जेबो नंला दुखुनांथावथ' बिदि माबा गैया खिन्थु खुसिनि मोमेन्टआ बेनो खुसिना बेनो नेट पास जानायानो आंनि मोनसे बयनिफ्रायबो मोनसे टार्निं पइन्ट नङाबा आंना डिरेक्सना थिग जायाखैमोन नेट पास जायाबा आं मा खालामनो ओरै ना ओरै दा नेट पास जानानै आङो मोनसे फकास आङो मास्टार लाइना क्लियार जाबाय आरोखि आं एटलिस्ट कलेजावहाय आङो मास्टार मोननायनि आसा थाबाय आरोखि लेक्सारार मावनो हायसिगोन बेबायदि फिक्स खालामनो हाबायमोन दा बेनो आंनि मोनसे टार्निं पइन्ट मानो होनोब्ला आङो 2009आव जेब्ला बे नेटखौ क्लियार जायो नेट क्लियार जाखांनानै मास मोनथामथ' नङा मास मोननैसोनि उनावनो बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव मोनसे एडभार्टाइज जायो बिनेश्वर ब्रह्म आच्छा बे समाव आङो नेटनि सार्टिफिकेटबो मोनाखैमोन दा आङो बे रल नाम्बारजोंनो बे साख्रिखौ आं एप्लाइ खालामो एसिस्टेन्ट प्रफेसार क्वालिफाइडनि रल नाम्बार बे रिजाल्ट सिटआ बे रिजाल्ट सिटजोंनो आं बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामो आंना नेट सार्टिफिकेट सफैयाखै नेटआ उनाव सफैदों सार्टिफिकेटआ बेबो मथा-मथि जायो बेजों आङो एप्लाइ खालामनानै मार्चआवहाय जोंना इन्टारभिउ जायो 2010नि मार्चआव मार्च ना एप्रिलाव माने इन्टारभिउ जायो आरोखि बे समावथ' पिएइचडि बा जोबाखैमोन सार बे पिएइचडि जोबाखैमोन 2010 आंना पिएइचडिया 2012आवसो कमप्लिट जादों बे 2010आवनो आङो इन्टारभिउ होनो मोनदों आरोखि
बिनेश्वर ब्रह्म बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव एसिस्टेन्ट प्रफेसार पस्टनि थाखाय बेहायनो आरो सेलेक्टबो जायो फार्स्ट इन्टारभिउ माने लाइफआव फार्स्ट इन्टारभिउ खिन्थु बिनि सिगां आङो माने ONGC फ्रावबो परीक्षा होदोंमोन ONGC आव माखासे टेकनिकेल पस्टआव आङो रिटेनखौहाय क्लियार खालामदोंमोन खिन्थु आङो भाइबा होनो थाङाखै माने शिबसागरावहाय जोंखौ इन्टारभिउनि थाखाय लिंहरदोंमोन खिन्थु आङो दा बे इन्टारभिउआव थाङोबा हयथ' आङो ONGC आवहाय साख्रि मोनगौमोन टेकनिकेल माने ST पस्ट दङमोन खिन्थु आङो नेट पास जानायनि थाखाय बे इन्टारभिउखौ हैयाखिसै आंहा मोनसे कनफिडेन्ट बायदि दङमोन आरोखि कलेजाव आङो मोननो हागौ साननानै ओंखायनो थाङाखिसै ओमफ्राय 2010 आवहाय आङो मोननै साख्रि मोनदों मोनसेया जाहैबाय बिनेश्वर ब्रह्मआवहाय आङो साख्रि मोनदों बेहाय जइन जाखांनानै 3 मासनि उनावनो आं मोनसे एपइन्टमेन्ट लेटार मोनो बे एपइन्टमेन्ट लेटारा जाहैबाय APSC कन्डाक्ट खालामनाय मोनसे पाब्लिक एनालिस्ट क्लास 1 अफिसारनि मोनसे साख्रियाव मोनसे एपइन्टमेन्ट लेटार बेयावबो होदोंमोन नामा सार आं बेहाय माने बेयो डाइरेक्ट माबा इन्टारभिउ जादोंमोन APSC आ कन्डाक्ट खालामनाय रिटेन टेस्ट गैयामोन डाइरेक्ट जास्ट माने भाइबानि सायाव बेस खालामनानैनो आं मोनसे साख्रि मोनदोंमोन आरोखि CI माने फुड कन्ट्रलनि आन्दाराव फुडनि आन्दाराव माने पाब्लिक एनालिस्ट होनो आरोखि बेखौ क्लास 1 पस्टमोन बेहाय आङो बिनेश्वर ब्रह्मआवहाय जइन जाखांनानै बे एपइन्टमेन्ट लेटारा सौफैयो दा बेहाय जइन जानायखाय आं बेखौ माबायाखिसै लायाखिसै ओरैनो सारनि माने रिसार्च एरियाया माबायदि रिसार्चआथ' आङो PhD आव माबोरै मावबोखो बा दिनै मा मावगासिनो दं रिसार्चआव आङो PhD खौथ' आङो बाय'डिजेलनि सायावनो खालामदोंमोन बाय'डिजेल केटालाइसिस आरोखि जोङो बे खारैखौथ' जों मिथिगौ खारैखौ बर'फ्रा बाहायो एलकालाइन खारै माने जों बे ओंख्रि जाग्रा खारै खारै दा बे खारैनि माबानिफ्रायनो माखासे माने केटालिस्ट बेसिक केटालिस्ट होनो जों केटालिस्ट बाहायनो हायो आरोखि बेखौ केटालिस्ट हिसाबै बाहायनो हायो दा बेखौ आङो इउज खालामदोंमोन आंनि PhD आव बेबायदिनो आङो 2012 आवहाय PhD खौ मोनो PhD नि उनावहाय आङो बिनेश्वर ब्रह्मआव थानाय समावहाय माने रिसार्चनि स्कपखौ मोनाखैमोन 4 बोसोर आङो बिनेश्वर ब्रह्मआव मावो बिनि उनाव आङो 2014 आव बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय मोनसे साख्रिखौ एप्लाइ खालामो दा बेहायबो आङो बेहाय मोननायखाय बेहाय फैनाय जायो दा बेहाय फैनानैसो आङो मेइनलि आङो रिसार्चखौहाय आरम्भ खालामनाय जादों आफ्टार PhD बिनेश्वराव बिदि बांद्राय बिनेश्वरावहाय ओरैनो आर्टिकेल आं एसे लिरोमोन खिन्थु रिसार्च बिदि गैयामोन खिन्थु बिनेश्वर ब्रह्मआव थानाय समावनो आं मोनसे गाइडशिपबो मोनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय मानो होनब्ला बै समावहाय 2013 आवहाय गाइडशिपनि मोनसे एडभार्टाइज होदोंमोन बेहाय एप्लाइ खालामनानै आङो गाइडशिपखौ मोननो हादोंमोन बिनि उनाव 14 आव फैनानै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव 13 आवनो आङो गाइडशिपखौ मोनखादोंमोन BUनि आन्दारावहाय 14 आव आङो बेहाय फैनाय जाबाय बे रिसार्चखौ बेखौनो केरि खालामगासिनो दा रिसार्चखौ आं आराम्भनियावहाय बे बाय'डिजेलनि सायावनो बा केटालिस्टनि सायावनो आङो खालामदोंमन बिनि उनावहाय आङो दा मोनथाम गोदान एरियायावहाय मावनाय जाबाय जेरै दा वेस्ट वाटार ट्रिटमेन्टनि थाखाय माने पलुटेन्स वाटार पलुटेन्स बेखौ मारै पिउरिफाइ खालामनो हायो जों दा बिनि सायावबो खामानि मावगासिनो दं पिउरिफाइ माने दैखौहाय जों मारै साफा खालामनो हायो माने जेनेबा माबा फिल्टारफोर बानायनाय नामा गोदान फिल्टार जेनेबा नोङो नाय इन्डास्ट्रि गिदिर इन्डास्ट्रि फार्मासिउटिकेल इन्डास्ट्रि केमिकेल इन्डास्ट्रि अइल इन्डास्ट्रि बेफोरनिफ्राय मा जायो पलुटेन्ट माने रिलिज जायो आरोखि पलुटेन्ट हिउज एमाउन्ट अफ पलुटेन्टस रिलिज जायो दा बेफोरखौ ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय जोंनो माखासे मेटेरियेल नांगौ जायो माने इमार्जिं मेटेरियेल बा कस्ट इफेक्टिभ मेटेरियेल दा जों दा बिनि सायाव खामानि मावगासिनो दं एडजर्पसन आरो फट'केटालाइसिसनि आं दा खामानि मावो बेजों लोगोसे दा मोनसे लेटेस्ट ट्रेन्ड सोलिगासिनो दं माने क्वान्टाम डट्स दा आङो बेहायबो आरम्भ खालामबाय पाब्लिकेसनबो आंना जाबाय मोनथामसो क्वान्टाम डट्स मा बुस्थु एसे बुंनो हागोन नामा क्वान्टाम डट्स माने नेन' मेटेरियेल होनोबा जोंना नेन' साइजआ 100 निफ्राय 100 सिम बे साइजआ 1 100 नेन'मिटारसिम जायोबा पार्टिकल साइजआ बेखौ जों नेन' पार्टिकल होनोबा नेन' मेटेरियेल होनो दा क्वान्टाम डट होनोबा साइजआ आरो फिसासिन दं बे नेन'निख्रुइ आरो फिसाबाव आरो फिसा बिल' 10 नेन'मिटार बा बेखौ जों क्वान्टाम डट्स होनो बेयो भेरिटिस अफ माने एप्लिकेसन जों खालामनो हायो लट्स अफ एप्लिकेसन्स आर देयार माने दा बे फुरा दा ट्रेन्डिं जागासिनो दं वान एग्जाम्पल मोनसे फिसा वान एग्जाम्पल माने सेन्सर सेन्सर हिसाबै जों बाहायनो हायो दा पेस्टिसाइड सेन्सर
पेस्टिसाइड सेन्सर जों दा डेभेलप खालामनो हायो माने जेनेबा मैगं थाइगंफ्राव बेसेबांनाखि पेस्टिसाइड होदों मानसिफोरा बेखौ डिटेक्ट खालामनो हायो आरोखि बे थ्रु दिस रिसार्च आरो जेरै नाफ्राव जोंना मा थायो फर्मेलिन थायो फर्मेलिन बेसेबां दं बेफोरखौ सेन्सर जों बानायनो हायो आरोखि माने बुजिनानै मोनगोन आरोखि बेसेबां एमाउन्ट दोङो आच्छा दा बेफोरनि सायाव खामानि सोलिगासिनो दं दा जोंबो एसे मावगासिनो दं बेनि सायाव खामानि सोलिगासिनो दं सारा माने 2010 निफ्रायनो टिचिंखौ स्टार्ट खालामबोदों 2010 निफ्रायनो 10 निफ्राय दिनै मटामटी माने 15 बोसोरानो जाबाय हमनानै लादो अलमोस्ट 15 बोसोर तो बै सारनि जे एक्सपीरियंस टिचिंनि जे एक्सपीरियंसआव माने सारा जेनेबा रिसार्चखौ बांसिन मोजां मोनो ना टिचिंखौ बांसिन मोजां मोनो बबे मोनसेखौ जेनेबा जों जुदि एसे माने डिफरेन्शिएट खालामनो गोनां जायोब्ला माबे मोनसेखौ साबसिन मोनो एसे बुंनो हागोन नामा सार माबे मोनसेखौ साबसिन मोनो माने जोङो इउनिभारसिटियावहाय साख्रि मावबाय हिसाबै जोङो बट मोननैखौबो लांफानांगोन टिचिंखौ जों गारनो हाया मानो होनब्ला जोंनि मेन साख्रियानो जब मोननायानो जों टिचिंनि थाखायसो मोनदों रिसार्चआ माने लोगोसे जों लांफानांगौ साइड बाय साइड माने मोजां गाज्रि बेयाव डिफरेन्शिएट खालामनो हाया मानो होनब्ला इउनिभारसिटिखौ मोनसे लेभेलसिम लांनो थाखाय मोननैखौबो नांगौ दा मोजाङै जुदि जों टिचिं खालामनो हायोब्ला जोंनि स्टुडेन्टफोरनि केरियारा मोजां जागोन दा आंबो मोनसे दा सेटिसफाइड मोनो आरोखि दा आङो इउनिभारसिटि लेभेलाव साख्रि मावनानै दा जोंनि स्टुडेन्टफ्राबो नेट स्लेट बा नेट JRF पास जानानै दा कलेजफ्राव माखासे साख्रि मोनहैबाय दा बिनि थाखाय आं मोनसे जोबोद मोजां मोनो आरोखि दा माइन्ड सेटिसफेक्सन आंबो माखासे कन्ट्रिबिउसन होनो हाबाय दा बिसोरबो जे साख्रि मोनबाय नट अनलि कलेज जोंनि दा हायार सेकेन्डारियावबो अनेक स्टेट एग्जाम बायदिसिना अनेक स्टुडेन्टफ्रा टेट पास जानानै साख्रि मोनहैबाय हाई स्कुलावबो रिसेन्टबो अनेक स्टुडेन्टफ्रानो मोनदों जोंना टिचिं लाइफआव सारा ओरै माबाफोर एक्सपिरियेन्स दं नामा जायखौ माने बिराद माने हेपि मोमेन्ट होननानै बुंदों सारा जेनेबा बुंनो हायो हेपि मोमेन्टआथ' बेनो जोंनि जेब्ला जों स्टुडेन्टफ्रा साक्सेस जायो बेनो जोंनि थाखाय हेपिएस्ट मोमेन्ट जोंथ' मोनखाबाय दा जोंनि स्टुडेन्टफ्रा जुदि जों बायदि लेभेलसिम जुदि फैनो हायोबा जोंबो जोबोद मोजां मोनो आरोखि बेनो हेपिएस्ट मोमेन्ट ओरैनो सारनि नोजोराव सासे स्टुडेन्टआ मोजां जानोब्ला बै स्टुडेन्टनियाव माबायदि केरेक्टारखौ एक्चुअलि जोङो माने नुयोब्ला बेखौ मोजां होननानै जों साननो हायो सार जास्ट सारनि मोनसे एनालाइसिस सारा माबाफोर बुंनो हागोन नामा बेनो मोजां स्टुडेन्टफ्रा जेनेबा टाइम मेनेजमेन्ट सिनसियारिटि बिदि जेनेबा सिनसियारिटि टाइम मेनेजमेन्ट बेफोरथ' थानांगोन बेजों लोगोसे माबाफोर आरोबाव बेजों लोगोसे जुदि स्टुडेन्टआ गावनिखौल' सानाबालानो साप'ज माखासे उइक स्टुडेन्टफोर थायोबा बे उइक स्टुडेन्टफोरखौबो जुदि गावजों समान जुदि लांफानो हायोबा बेबो मोनसे बिसोरनि थाखायबो कन्ट्रिबिउसन नोंल' मानो मोजां जानो नोंजों लोगोसे सानै मानसिखौबो नों मोजां खालामफा दा बेबो मोनसे स्टुडेन्टनि थाखाय मोजां क्वालिटि बा मोनसे मोजां कन्ट्रिबिउसन ससाइटिनि थाखाय दा बिदि आं सानो आरोखि सारखौथ' मिथिगौ जे सारा टिचिंबो खालामो रिसार्चबो खालामो फारसेथिं सारा दिनै IQAC नि चेयारमेनबो माने एडमिनिस्ट्रेटिभ खामानिबो मावबाय थायो बेबायदि मोनथाम मोनब्रै खामानिखौ सारा माबायदि मेनेजमेन्ट खालामो खामानिफोरखौ मेनेजमेन्टआथ' माने खालामनांगौ जायो जेनेबा दा IQAC आवबो बिराद इम्परटेन्ट खामानि थायो बेफोरखौ मावनांगौ जायो माखासे नंगौ माखासे खामानिफोरखौथ' दिननि खामानिखौथ' सानसेयाव फोजोबनो हाया माखासे मा होनो मावनो हायै खामानिफोरखौ आं मालाबा न'आवबो मावनाय जायो अफिसनि खामानिबाबो न'आवबो लाना थांनो गोनां जायो उपाय माने मेनेजथ' खालामनो हाया ओंखायनो माखासे खामानिखौ आङो न'आवबो मावनो गोनां जायो हराव बा फुङावबो नङाबा माने नट मेनेजेबल मानो होनब्ला जोंना मेन पावाराबो खम डिपार्टमेन्टआव सारा माने स्टेनफर्ड इउनिभार्सिटिनि जे साइन्टिस्टनि रेंकिं बेवहाय नोंथाङाबो टप 2 साइन्टिस्टनि लिस्टआव नोंथांनि नामाबो फैदों बै निउसखौ मोननायनि उनाव सारनि जे फिलिंस माबायदिमोन सारा जोंनो फोरमायनो हागोन फिलिंस माने आंथ' माने जोबोद सारप्राइज मोनदोंमोन मानो होनब्ला आं बिदि सानाखैमोनबो जे आंनि नामा जे बिदि लिस्टआवहाय फैगोन माने आं सानफेराखैमोन माने बे डिरेक्सनाव आं सानाखैमोन मालाबा बोरै मोनदोंमोन बेखौ मा समाव माने मा मावबाय थादोंमोन बे समाव हरावहाय सानसेखालि हराव हरनि 10ता 10:30 समाव आंनि सासे कलिग जोंनि इउनिभारसिटिनि बिथाङाबो टप 2 लिस्टआव दङमोन बिथांना बोसोरनै जाबाय मोननाया
आच्छा दा बिथाङानो खबरखौ हरनाय जादोंमोन आंथ' बे समाव खबरखौ मोननानै सारप्राइज जादों सारप्राइज जानानै माने आङो सिखारनानै कम्पिउटाराव नायबावदोंमोन चेक खालामदोंमोन अनलाइन चेक खालामदोंमोन नुबाय चेक खालामनानै दंमारो दा बेनो आरोखि मोजां बे हेपिनेसखौ माने फोरमायनो हाया आरोखि फोरमायनो हाया मानो होनबा आच्छा बेबायदि जेन'बा दा जे जोंनि यां टिचिं स्टाफ जायफोरा रिसार्च खालामगासिनो दं बा जायफोरा बिदि रिसार्चआव इनभल्भ बिथांमोनाबो बैबायदि मोनसे रेंकिंआव सहैनो थाखाय सारनि माबाफोर साजेसन दङ नामा सारा माबाफोर बुंगोन नामा रेंकिंआव सहैनो थाखाय बिदि ओरैनोथ' स्पेसिफिक माबा गैया खिन्थु जोङो ट्रेन्डखौ एसे नायनांगोन मबे ट्रेन्डआवहाय रिसार्चआ सोलिगासिनो दं दा मानि सायाव बांसिन रिसार्च सोलिगासिनो दं बा बेखौबो जोङो बेबायदिजों खारफानो हायोबा मोजां आं माने रिनिउएबल एनार्जिनि सायाव मेनलि खामानि मावो नालाय दा रिनिउएबल एनार्जियाथ' माने गासिबो दा रिनिउएबल एनार्जिनि सायावनो माने अभारअल बांसिन रिसार्चआ सोलिगासिनो बे एक्चुअलि मा क्राइटेरियाया माबायदि सेलेक्ट जायो क्राइटेरिया मेनलि बियो माने जोंनि पाब्लिकेसन क्वालिटिखौ नायो प्लास जोंनि पाब्लिश खालामनाय आर्टिकल्सफ्रा साइटेसन माबायदि जार्नेलावहाय साइटेसन मोनदों आरो बेसेबां साइटेसन मोनदों बेफोरो ग्लबेलि माखासे पेरामिटार दं पेरामिटारा बुरजायानो बेफोर जेनेबा नाम्बार अफ साइटेसन बेसेबां मोनदों सापस मोनसे पेपारा आरो बबेबायदि माने पाब्लिशारा बेखौ पाब्लिश खालामदों बियो मोनसे इम्पर्टेन्ट क्राइटेरियाफोरनि गेजेराव दा साइटेसनानो मेनलि आरो क्वालिटि अफ पाब्लिकेसन बेखौ नायो सार फैयै फैयै जों अलमस्ट जोबथि लामायाव फैबाय दा जोबनायनि सिगां सारा जोंनि स्टुडेन्टफोरनो बा जोंनि टिचिं फ्रेटारनिटिनो बा जोंनि ससाइटिनो माबाफोर साजेसन होनो हागोन स्टुडेन्टफोरखौ आङो मोनसेल' खावलायनो लुबैयो जायनाखि स्टुडेन्ट बिथांमोनहा फरायगासिनो दं बा गाव गावनि गलखौ होसोनायाव नाजागासिनो दं जोङो टाइम मेनेजमेन्ट खालामनो रोंनांगोन मानो होनोब्ला दा जोङो ससियेल मिडियानि जुग दा जों ससियेल मिडियाखौ एभयड खालामनो हाखाया हानायमानि जोङो एसे मिनिमाइज खालामनांगौ मबाइल इउज खालामनाय बा मबाइल इउज खालामनो हायो डिस्ट्रेक्शनफोरखौ हानायमानि जोङो माखासे एभयड खालामनो नाजानांगोन एसे सांगोन गावनि थाखाय केरियारखौ मोननो थाखाय जों केरियार दाखांनायनि उनाव नों इउ केन डु व्हाट एभार इउ वान्ट फेमिलियाबो रल थायो उन्दै समावथ' फेमिलिया पेरेन्टसफ्रा थोजासे रल थाखायो बिमा बिफानि रल गोबां दं बिमा बिफामोनहाबो नाजानांगोन गथ'फोरखौ एसे नायनांगोन नायनानैबो होननो रोंनांगोन माबायदि लाइनाव गथ'आ थांगासिनो दं बेखौ एसे मेनटेन खालामनो रोंनांगोन आरो टिचार्सफोरनि थाखाय जेनेबा दाथ' साइन्स एन्ड टेक्न'लजि आरो एआइनि जुग जोङो गोदोनि अल्ड मेथडआव फोरोंबाय थाबाबो जानाय नङा नों गावखौबो डेभेलप खालामनो रोंनांगोन स्टुडेन्ट मानो होनोब्ला स्टुडेन्टफ्रा फास्टार दे आर भेरि माच फास्ट ओंखायनो जोङो स्टुडेन्टजों लोगोसे थांफानोबो रोंनांगोन मानो होनोब्ला दा एआइनि जुग मिलायनो रोंनांगोन आं बेखौ सोलोंनो हाया बा आं बेखौ रोङा जोङो बेखौ बिदिजों दा जानाय नङा मानो होनोब्ला जोङो गावखौ सोलायनो रोंनांगोन टाइमजों लोगोसे गावखौ जों सोलायनो रोंनांगोन थ' दिनै बेखिनियानोसै जों दिनै प्रफेसार सन्जय बसुमतारी सारनिफ्राय गोबां खोथा सोलोंबाय सारनि जिउ जारिमिनजों लोगोसे जोंनि फरायसा फरायसुलिफोरा माबादि फरायनांगौ गोजौसिम सहैनो थाखाय मा थांखि लानांगौ बेनि बागैबो सारा गोबां खोथा बुंलांबाय जों उनफोरावबो सारजों बेबायदिनो सावरायबावगोन जोंहा सारनिफ्राय मोनथिनो गोनां गोबां खोथा दंबावो जों दिनै बेखिनिखौनो रायलायनानै दिनैनि मोगा मोगिखौ जों दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय खुलुमबाय सार